गिबियावनो आं नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो फंबाय बिनानाव गासैखौबो बोसोराव खनसे क्रिसमासनि नामाव बयनोबो आं हामलायथि जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै बुहुमनाङैनो बा दिनै जाय जोंनि माखासे ख्रिस्टियान ससाइटिनि मानसिफ्रा दिनै मोनसे बोसोराव खनसे दिनै क्रिसमास फालिगोन आरो बे फालिनायाव गोबां मानसिफ्रा बिदिनो जानायजों रंजानायजों इसोरखौ खुलुमनायजों जोङो गिर्जा प्रार्थना जोङो हाबगोन। बेवहाय आङो बेखौनो खावलायनो सानो, बोसोराव खनसे दिनै रंजानाय फोरबो जिसु जोनोम जानाय दिन सान बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि रायजो राजाखौ आं बेखौनो हामलायथि जासिहरनाय थाबाय जे जोङो जानानै रंजानानै सिथाव फिथा बिदिनो गामिनि गासैबो रायजो राजा जोङो बयजोंबो जों मिलायना थानो रोंनांगोन। आरो दिनै आङो गोबां जायगायाव आं बिदिनो नुनो मोनो जे सोरबाया जानो थाखाय बेदर बायबाय खिन्थु गाननो थाखाय गैया, आरो बिदिनो गाननो थाखाय बायबाय खिन्थु बेदर जानो थाखाय गैया। बेफोरबायदि दिनै गोबां जायगायाव दं। बिनि थाखायनो आं मोनसे एडभाइस दिनै आं रायजो राजानि सिगाङाव बुंनो सानदों। दिनै जोङो ख्रिस्टियान जानाय हिसाबै जोङो मोनसे खामानिखौ जों मावनो हायो। बे खामानियानो जाहैबाय जों उसुं खाथिनि मानसिखौ जों गावखौ बायदि अननो रोंनांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो सोरबा गैयै मानसिखौ जोङो जा हायो थाइसे थाइनैब्लाबो जों सहाय होलायनो रोंनांगोन। बिनि थाखायनो बेखौबो आं खावलायदेरनाय थाबाय। आरो दिनै बोसोराव खनसे जि फोरबो बा बोसोराव खनसे जोंनि रंजानाय सान जिसु सारिजानाय सान, बे सानाव जोङो दिनै क्रिसमास जादों होननानै दिनै जोङो माबा मोनसे निसा बुस्थुजों बा मोनसे जानाय लोंनायजों बा माबा मोनसे फेग्रा बुस्थुजों नङा। दिनै जोङो बोसोराव खनसे रंजानाय दिन जेब्ला जोङो गोसो गोथारै बा गोदान जिउ लानानै बा गोसो गोथारै जोङो लानानै जोङो रंजानांगोन। आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव मोनसे एडभाइस होनायजों बा आङो क्रिसमासनि मुङै बेखौ आं हामलायथि जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो बुहुमनाङैनो दिनै जोंनि जिसु सारिजानाय जि दिन बा सम, बे समखौ बा बे दिनखौ जोङो फालिगोन। बयबो जाहाथे रंजा खुसियै गाननायजों जोमनायजों जानायजों रंजानायजों जाहाथे बयबो जोङो फालिलांगोन आरो बेखौ जों बिदाय होगोन होननानै आं बेखौनो रायजो राजानिसिम आङो खावलायनाय थाबाय। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।